बे समाव लोगोफोर नोंथांमोननि सेराव फिन खेब गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय जे नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय जानो हागौ आथिखालनि जुगाव भाइरेल होनायनि सोदोबा इसेल' रिंसारनांगौ अब्लानो नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो भाइरेला मानि थाखाय जायो आरो मा खारननि थाखाय भाइरेल जायो आरो भाइरेल होनायनि सोदोबखौ खोनानाय लोगो लोगोनो नोंथांमोना बयबो नायनो बा नुनो मुखुब जानानै थायो नङाब्ला लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन आथिखालनि दिनाव बेफोरबायदि जाथाया बिसि फिसायनि गेजेरावबो भाइरेल सोदोबाहाय ओंखारबाय आरोना लोगोफोरा मानो थाखाय बेफोरबायदि जानो मोनखो ससियेल मिडियानि दारै थारैनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनखाबाय मा जाथाय जालांखो आरो मा घटना जालांखो मा खारननि थाखाय बेफोरबायदि जाथाया जोंनि ससियेल मिडियायाव गोसारनो गोनां जालांबाय थादों आरोना लोगोफोर आरो मानि थाखाय गोसारदों दिनैनि दिनावहाय थ' नोंथांमोना गोबाङानो बुजि मोनखायो आरो बुजि मोनि दानि जुगावहाय रावबो सुबुङा गैलिया ओंखायनो आं बांद्राय पेक बुंनानै जेन भिडिअखौ फोलावबावगोन होननानै सानाखै नोंथांमोननि सेराव मोनसेल' बाथ्राखौ आं रिकुवेस्ट खालामो बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो जोबथारनायावहाय बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांनियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय